Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव साइकोमेट्रिक टेस्ट आसाम पुलिस बोरै होनांगौबा बोरै लानाय जागोन पोस्टआ 2450 बोथ साइड हौवाफोर हिन्जावफोर मेल फिमेल दा बेयाव व्हाट काइन्ड अफ टेस्ट लानाय जागोन नोंथांमोनखौ बा फंबाय बिनानावमोनखौ गोबां कमेन्ट्स खालामदों बेनि सायाव भिडिअ खालाम दा फाइनाली खालामबाय जास्ट नोंथांमोन एग्जाम्पल होगोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय अब्लानो गाव रोंखासिगोन जे साइकोमेट्रिकआव माबायदि लागोन दा गिबियावनो मोनसे मोजां रादाबा बेनो जायफ्रा बुंदों साइकोमेट्रिक टेस्ट नोंथांमोना सोर होनो मोनगोन एबा मोना दा नम्बर 12 आव दङ साइकोमेट्रिक टेस्टआव all candidates who clear PhD by FET will have to appear in a psychometric test that means गासैबो साइकोमेट्रिकखौ होनो मोनगोन गासैबो एलिजिबल जागोन साइकोमेट्रिक टेस्टआव जायनो फिजिकल पास जादों नोंथांमोनानो साइकोमेट्रिक टेस्ट होगोन जायफ्रा फिजिकल पास जाबाय खम नाम्बार जा बुरजा नाम्बार जा तो गासैबो साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय बेयाव एलिजिबल जागोन बे क्लियर का स' नोंथांमोना टेनसन लानांला गासैबो साइकोमेट्रिकआव एटेन्ड जानो हागोन बे जाबाय स' बेनिफ्राय साइकोमेट्रिकखौ सोर लागोन बा पेनेल मेम्बार्स बोरै सिलेक्सन खालामगोन बे जाबाय मोनसे फैगोन माखासे डिपार्टमेन्ट थागोन जेरै दङ इन्डियान आर्मिनिफ्राय नङाबा CAPF निफ्राय थागोन जेराव SSB CRPF निफ्राय माखासे स्पेशल फर्सेसनि फैगोन आरो लोगोसे आसाम पुलिसनिबो माखासे अफिसार्स थागोन जायखौ नोंथांमोनखौ टेस्ट लानाय जागोन आरो पेनेल मेम्बार्सफ्रा बेयाव सेलेक्ट खालामगोन बेनो जाबाय माखासे पेनेल मेम्बार्स फैगोन बा टीम फैगोन जे नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनो आरो बेखौहाय लागोन बर्डआव नोंथांमोननि मोनसे डिजिटेल बर्ड थायो बेयाव कुइसनखौ नोंथांमोनखौ लानाय जागोन बेयाव बे बर्डआव नोंथांमोननि कुइसनखौ श' खालामगोन आरो बेयावनो नोंथांमोना जिरायनानै बा गसंनानै जायखिजाया नोंथांमोनाहाय इन्टारभिउखौ होनांगोन बेनो जाबाय 20 मार्क्स अके 20 नाम्बार बेयाव थागोन जेराव नोंथांमोना गासैबो पास जायोबा चान्सआ दङ कमान्ड'आव स' दानिया मोनथाम मोनब्रै बेयाव पार्ट्स होदों साइकोमेट्रिकआव गासैखौबो लानानै 20 नाम्बार दं नालाय फार्स्टआव दङ मेन्टेल फ्रेमवर्क टु केरि आउट हार्ड वर्क स' कमान्ड' जानोब्ला जों खस्थ' खालामनांगोन बे हलि नंखागौ बे मोनसे कुइसन जाबाय एन्ड एडेप्टेबिलिटि अफ जंगल बा हिली टेरेन एन्ड इक'ल'जि थ' नोंथांमोना कमान्ड' जायोबा माखासे आबहावाजों एनभाइरनमेन्टजों एडजास्ट जानांगोन जेरै हाजोआव थांनांगोन हाग्रायाव थांनांगोन बा समाजजों गोरोबनांगोन बेयाव मोनसे कुइसन बानायगोन बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय लास्टआव एप्टिट्युड बेनिफ्राय एटिट्युड थ' नोंथांमोनाहाय मेजारमेन्टखौ नायगोन नोंथांमोननि पार्सनेलिटि टेलेन्ट बा क्वालिटि स' नोंथांमोननि क्वालिटिखौ नायगोन जे नोङो बे पस्टनि थाखाय नोंथाङा एबा नोंखौहाय लानो हागोन ना हायाबा नोङो बे पस्टआव समायगोन ना समायाबा नोङो थावरिनो हागोन ना हाया एडजास्ट जानो हागोन ना हाया आसाम पुलिस कमान्ड'आव दा सासे मानसिया कमान्ड' जानो थांनायाव गोबां खस्थ' खालामनांगौ जायो गोबां स्ट्रागल खालामनांगौ जायो साक्सेस जानो मिशनखौ साक्सेस खालामनो बेयाव माखासे कुइसन खालामगोन बेनिफ्रायनो स' नोंथांमोनखौ लजिक टाइपनि कुइसन खालामगोन आरो एन्सार बे बर्डआवनो थाखाजोबगोन नोंथांमोना अपसन मोनखागोन जास्ट नोंथांमोना बुंनांगोन जे येस न' एग्रि डिसएग्रि अके जास्ट नोंथांमोना एग्जाम्पल होगोन अब्लानो नोंथांमोना बुजिखागोन दा आसा खालामो नोंथांमोना बुजिदोंबा बयबो कमेन्ट्स खालामगोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना हाजासे भिडिअ खालामबावगोन साइकोमेट्रिकनि बेयाव आं जास्ट नोंथांमोननि बेसिक नलेजखौ होग्रोबाय आरो नोंथांमोना गावनो प्रेक्टिसखौ खालामनांगोन दानो फै जों एग्जाम्पल महरै जों लाबोनोसै मेन्टेलनिखौ जों नायनोसै माबायदि फ्रेमवर्क खालामनांगौ हार्डवर्क खालामनांगौ दा नोंथांनि मेन्टेलखौ नायनो हागौ बेयाव बेनो जाबाय आं मोनसे एग्जाम्पल होग्रोबाय बेयाव मोननै लाबोबाय आरो जास्ट इजिखौ लाबोबाय बेबादि प्रसेसआव जागोन नालाय कुइसन 1 आव दङ आइ से अलवेज ट्रु मा लोगोफोर जोङो एबा आङो जेब्लायबो सैथो बाथ्रा बुङो अके बेयाव एग्रि आरो डिसएग्रि थागोन अपसना बा स्ट्रंलि एग्रिबो थागोन जास्ट मोननै होग्रोबाय आं बेयाव थ' नोंथाङा जेब्लायबो सैथो बाथ्रा बुङो बेयाव डिसएग्रि आरो एग्रि राजि आरो राजि नङा एआ राजि नङा बिआ राजि थ' नोंथांमोननि एन्सारा बबे जागोन नोंथाङाथ' जेब्लाबो नंखाय बुङो बा सैथो बाथ्रा बुङो स' बेवहाय अपसना नोंथांमोना जानांगोन आइ से अलवेज ट्रु स' लोगोफोर बेयाव स्ट्रंलि एग्रि नोंथांमोना माने स्ट्रंलि एग्रि जानांगोन आरो जे लोगोफोर बा एग्रि जानांगोन अपसना थानो हागौ बाट नोंथांमोना एग्रि बा स्ट्रंलि एग्रि मोनोब्ला थ' बेयाव होनांगोन माने जों सैथो बाथ्रा बुंनांगौ अके जों नंखाय बुंनाङा लाइफआव बे मोनसे लजिक टाइपनि कुइसन एन्ड सेकेन्ड नाम्बाराव आइ विल सल्भ द प्रब्लेम्स थ' जोङो प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामगोन बा आङो खालामगोन बोरै खालामगोन जास्ट उइदाउट जास्ट जों मोनसे प्रब्लेम जायोबा जोङो मा जोङो जेब्लायबो जोङो नायग्रोनांगौ जों नायबिजिरनांगौ उन सिगां साननांगौ बेनिफ्रायसो जोङो सल्भ खालामनो हायो थ' बेखायनो बेनि राइट एन्सारा जाबाय उइथ जास्ट अके उइदाउट जास्ट जोङो हाया जेब्लायबो जों उइदाउट जास्ट जोङो जेब्लायबो प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनो हाया थ' जोङो जास्ट जों खालामनांगोन बा बेबादि टाइपनि नोंथांमोनखौ लजिकेल टाइपनि कुइसन सोंगोन अब्ला नोंथांमोना जास्ट इमाजिन खालाम एनालाइज खालाम गावखौनो एनालाइज खालाम जे नोंथांमोना माबादि रोखोमनि थांनांगोन बा जोङो एन्सारखौ होनांगौ अके बे मोनसे एग्जाम्पल दानिया सेकेन्डआ फैबाय एडेप्टेबिलिटि अफ जंगल बा फरेस्ट अके एन्ड हिली बा हिल्स हाजो आरो लोगोसे इक'ल'जि बा आबहावा बा एनभाइरनमेन्ट दानि सोरगिदिं थानाय थासारिजों जोङो एडजास्ट जानांगोन कमान्ड' जानो थाङोब्ला
आरो लोगोसे जों मिथिखागौ जे कामान्ड' जानोबा जोंहा माखासे एडजास्ट बा जोङो समाजजों गोरोबनांगौ जायोबा जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जों एडजास्ट जानांगौ जायो अब्लासो मिशना साक्सेस जायो नङाबा जों साक्सेस जानो हाया थ' बिनिफ्राय जों एडेप्टेबिलिटि होननाय लोगो लोगो जंगल एबा फरेस्टआव थांनोब्ला जों मा जिनिस लांफानांगोन जगार लांफानांगोन जोङो बेयाव साक्सेस जानो दा हमना ला जोंहा जंगलाव जों गोबां रोखोमनि प्रब्लेम फेस खालामनांगौ जायो जेरै बेयाव जों अर मोननो नागिरा नङा होमबा दै मोननो नागिरा बा जों बायदिसिना जों बुस्थु जाग्रा जिनिस जों मोननो नागिरा बा हाजोआव गाखोनो थाखाय जों मा जगार लांफानांगौ लांफानाङा नङा होमबा जोंनोथ' दिरुं नांगौ जायो बेबायदि टाइपनि कुइसन सोंगोन आं जेरै सिगाङाव होदोंमोन अपसन थागोन नोंथांमोना मोनगोन इक'ल'जि लोगोफोर नोंथांमोनाहाय समाजजों गोरोबनांगोन मोनसे अपारेसन खालामनो गोसो बा अपारेसन थांनांगौ बा साक्सेस जानोबा माबायदि रोखोमनि थांनांगोन बेखौ नोंनो एनालाइज खालामनो थाखाय जे कामान्ड'आ जायखिजाया सहैनांगौ जायखिजाया साक्सेस जानांगौ आरो जायखिजाया मिशना साक्सेस जानांगौ दा बेखौ जों साक्सेस खालामनोबा जों माबायदि रोखोमै जों बेवहाय सौसिहैनो हागोन जों माने जों साक्सेस जागोन बेनि टाइपनि कुइसन सोंगोन आरो बे कुइसना नोंनावनो थाखागोन एन्सारा एनालाइज खालामनानै होबानो जाबाय बर्डआव नोंथांमोना कुइसन मोनगोन अपसन मोनगोन थ' नोंथांमोना जेब्लायबो एग्रि जानांगोन बा नोंथांमोना बेखौहाय फाइट खालामनोबा माबायदि एडजास्ट जानांगौ जायोबा माबायदि जोङो साक्सेस खालामनो हायो बिनि सायाव सोंगोन बाट नोंथांमोना हाजो गाखोनो थाखाय दिरुं लांफानांगोन सिखा लांफानांगोन नङा होमबा बा हमना ला जंगलाव थांनो थाखाय जाग्रा आदार लांनांगोन गुबुन गुबुन बिथिङाव नोंथांमोना लांफानांगौ जायो बेखौ नोंथांमोना मिथिखासिगोन आं मा बुजायनो थांगासिनो दङ बेखौबो नोंथांमोना बर्डआव मोनगोन जास्ट नोंथांमोना आइडिया होग्रोदों बेनिफ्राय नेक्स्टआव मोनसे एग्जाम्पल लाना फैबावगोन जे जोंहा माखासे टेस्टनि सायाव दानिया लास्टाव दंबावो एप्टिट्युड बेनिफ्राय एटिट्युड थ' नोंथांमोननि मेजारमेन्ट नोंथांमोननि क्वालिटिखौ नायगोन जे नोङो सासे गथ'आ कामान्ड'नि थाखाय सहायनो हागोन ना हाया इलिजिबोल जागोन ना जाया स्टेबल जागोन ना जाया अके माने नोंथाङा माने बे फंबाय बे गथ'आ जे कामान्ड' लानो हागोन ना हाया आरो बिनि पार्सनेलिटि टेलेन्ट बा बेनि एटिट्युडा माबादि बेखौ नायगोन थ' बयहाबो मोनसे एप्टिट्युड आरो माखासे एटिट्युड थायो जे खायसे एटिट्युडा मोजां आरो खायसेया गाज्रि थ' गाज्रिबा माबादि रोखोमनि गाज्रि आरो मोजांबा माबादि रोखोमनि मोजां बेयाव माइनास प्लास थायो लोगोफोर बेनो जाबाय नेगेटिभ आरो पजिटिभ थायो थ' एटिट्युडा खायसेना बिराद नेगेटिभ थायो आरो खायसेना बिराद पजिटिभ थायो बेखौनो टेस्ट लानाय जायो स' बिदिब्ला माबादि लानाय जागोन बेयाव एग्जाम्पल होनोसै एप्टिट्युडखौनो आं नोंथांमोननो आरो एटिट्युडा जाबाय नोंथांमोना जेब्लायबो मोजां जानांगोन गासैबो बिथिङावनो एटिट्युड थानांगोन थ' नोंथांमोनखौहाय सोंनाय जागोन नोंथांमोना मिथिखागौ माबादि टाइपनि एटिट्युड थायो खायसेया नङा होमबा स' बेयाव आं बुंला बाट नोंथांमोना बेखौ हमनो हाखाबाय जानांगौ माबादि टाइपनि बे एटिट्युडा लोगोफोर नोंथांमोना हमना ला सासे अफिसार फैगोन नङा होमबा नोंथांमोनखौ टेस्ट लागोन थ' बेजों माबादि रोखोमनि रायलायनांगोन नङा होमबा माबादि रोखोमनि रायलायनांगोन माबादि रेसपन्स होनांगोन स' नोंथांमोना इन्टारभिउआरखौ जेब्लायबो रेसपन्स होनांगौ बा नोंथांमोना रेसपेक्ट खालामनांगौ बा सासे सिनियर मानसि अफिसारखौहाय जेब्लायबो रेसपेक्ट खालामनांगौ बेनि सायाव नोंथांमोननि रेसपेक्टआ माबायदि एटिट्युडा माबायदि टाइपनि मानसि बियो बेखौ नायगोन थ' नोंथांमोननि रायलायनाय भइस बडि लेंगुवेज बेफोरखौ नायगोन जाहाथे बेखौ लाउडलि नोंथांमोना रायलायो आरो स्टेन्डार्ड हिसाबै रायलायो आरो कनफिडेन्सखौ नोंथांमोना लायो उइदाउट कनफिडेन्स नोंथांमोना जेब्लायबो एन्सारखौ एटेम्प्ट दा खालाम थ' मोजाङै सानग्रो मोजाङै रायलाय आरो लोगोसे लाउडलि भइसखौ नोंथांमोना मोजाङै एटिट्युडा नोंथांमोना मोजां जानांगोन अके थ' बेनिफ्राय एप्टिट्युडा जोङो स्क्रिनाव नुगासिनो दङ माबादि रोखोमनि एप्टिट्युड कुइसन फैयो आं बेखौ नोंथांमोना दिन्थिनोसै दानिया बेयाव आं नोंथांमोना एसे हाइ लेभेलनि होबाय अब्लाबो इजि फैगोन बिराद इजि फैगोन क्लास 10 लेभेलथ' कामान्ड'आ दा बेयाव आं माखासे एसएससि टाइपनि लाना फैबाय जे 213आ 213आ 419 जायोब्लानो 322आबो 924 जायोब्ला 415आ 16125 जायोब्ला बेनिफ्राय 215आ मा जागोन बेयाव कुइसन मार्क थागोन आरो गोबां अपसन थागोन स' नोंथांमोना जास्ट मोनसे टाइम मोनगोन अके टाइम थागोन दै नाथाय टाइम थागोन माखासे टाइम टेबोल थागोन बे समावनो नोंथांमोना एटेम्प्ट खालामनांगौ जायो बे नङा जे गोसोबादि साइक'मेट्रिक मोनगोन बे नङा गोबां साइक'मेट्रिक लागोनथ' माखासे टाइम टेबोल थागोन फिक्स टाइम थागोन स' हमना ला 30 सेकेन्ड बा 1 मिनिट गाहाम थानांगौ बाट नोंथांमोना बेखौहाय सल्भ खालामनांगोन जायखिजाया राइट एन्सारखौ होनांगोन दा नायदो 213आ 419 जादोंबा बोरै जादों बेखौ एनालाइज खालाम थ' एनालाइज खालामबा जों मोनबाय थ' जोंहा 2 स्कुवेर खालामबा जोंहा 4 जायो नङा होमबा आरो 1 स्कुवेर खालामबा 1 जायो 3 खालामबा जोंहा 9 जायो हमना ला 419 जाबायथ' बे जाबाय बेनिफ्राय सेकेन्डआव दङ 3आबो जोंहा स्कुवेर खालामबा 9 जायो अके 9 जायो दै बेनिफ्राय जोंहा 2 जों 2 खालामबा जोङो 4 जागोन बेनिफ्राय जोङो 2 खालामबा जोंहा 4 जागोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों थिग बेबादिनो लोगोफोर 415 बा 5 स्कुवेर खालामबा जोंहा बेसेबां जायो 25 फैबाय बेनिफ्राय 1आ 1 थाखायो आरो 4जों 4 इन्टु खालामबा 16 जायो बेयाव खारदों स्कुवेर हिसाबै खारदों मालाबा नोंथांमोना किउबबो मोननो हागौ बाट नोंथांमोनखौ इसेबां गोरा होनाय नङा बिराद इजि फैगोन अके दा बेयाव जोंहा आरोबाव 215आ मा जागोन दानिया नोंथांमोना नायदो अके जोंहा 5जों 5 खालामबा 25 जायो 25 थाबाय बिथिंहाय 1आ 1 थाबाय बेनिफ्राय नोंथांमोना 4जों 4 खालामबा थ' नोंथांमोना मोनबाय 4 बेनो जाबाय 4125 जागोन बेनि एन्सारा अके स्क्रिनाव नोंथांमोना दानिया नायदो
तो बेयाव खारदों लोगोफोर बेबायदि स्क्वायर खारदों मालाबा नाम्बार सिरिजबो फैनो हागौ नाम्बार सिरिज बा प्राइम नाम्बार फैनो हागौ तो जोंहा नाम्बार सिरिज थायो प्राइम नाम्बार थायो बेबायदि रोखोमनि फिसा फिसा कुइसन फैगोन जेराव नोंथांमोना दसेनो हागोन इजि खालामगोन बाट इसेबां गोरा खालामा अके स' बे जाबाय मोनसे एप्टिट्युड टाइपनि तो बेनिफ्राय एटिट्युडा जाबाय नोंथांमोननि रायलायनाय स्टाइल बा बडि लेंगुवेज तो नोंथांमोना अफिसारजों माबायदि रायलायनांगौ बेबायदि रोखोमनि फैगोन आं बेखौ नोंथांमोननो जास्ट बेसिकखौ होग्रोबाय जाहाथे एसे बुजिग्रोयो बेनिफ्राय नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो दा बेखिनियानोसैमोन साइकोमेट्रिक टेस्टआ नोंथांमोननि स्पेसियेलि पार्सनेलिटि टेस्टखौ नायो पार्सनेल टेलेन्टखौ नायो जे नोंथाङा माबायदि रोखोमनि मानसि बेखौ टेस्ट खालामनाय जायो अके तो साइक' टेस्ट बेनो लोगोफोर नोंथांमोना थाब थाब माइन्डखौ डाइभार्ट खालामनो हागोन नाया बेखौबो नायगोन आं बिनि सायाव नेक्स्टआव मोजां भिडिअ खालामबावगोन दा बे बेसिकखौ नोंथांमोना होग्रोबाय जाहाथे बुजिग्रोयो अके तो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम दा मोजां बाथ्राया बेनो जे गासैबो साइकोमेट्रिक टेस्ट होनो मोनसिगोन गासैबो अल जायफ्रानोखि सेलेक्टेड जादोंमोन PhDयाव तो फाइनालि गासैखौबो कल खालामगोन साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय